어이 비마 문바니 문학회 하세야 내 마바 탑탑의 라 송가시냐 마마 메신 산나만 한코 송하이 그러거든 문자는 루비냐 헐 마시 키스린 저걸 비라이 성마버 라가지고 송하이 그러거든 문자는 루비야 비시라 비시바 코스왕 스미치고 비시에 나기라기를 마이 카타이고 나기라나 송난고 메신 세드마 방코 mà đập bắp phải là hai bé khăn thà lá lưng nặng nặng dâu hoàn dập xí cần hen dập dòng sợi lại bé bé xí bớt san thì cái bé hen dập khăn kia bị bớ bút tu năng cái bía hả hôm mà chỉ dân nặng nữa hen dập khăn kia bị thấy bía hen dập mình đọc phát sinh lại khi ta bị thắt đằng bé sao mẹ mà tay hen dập mà sale san thì hen dập hay bị lấy hầu và khăn nó sinh đi phèn khăn hướng à bía nó sinh on là khi bị thắt lúc kia bía hầu và khẩu mà ta cần bé hen dập rằng sẽ băng ở san thì bé hen dập à 어이 비마 아미 세 가미 팅 탕나 피니 뭐가 탕나는 간전을 가라네 러더세 가미 팅 베라나 피니 에 하수디 그런 탕할 시간 회장이 프레임 물러 또 하수디 거 헐 마리 능 만치알라이 막 캉캉캉 라가지고 왜 타요 탕나가 마우지 모르니 하수디 거렁의 탕 앙다 키담네 거그 타오자 피니 하건 비너리나이 응급사 감도다 앙어 란나 태탕 마우지 모르니 증자이 탕비여 어이 아니 낭마이 나만은 할증 하신다ก็ฮัททับเพื่อบ้างตัวคนยังเพ่นยังไปทัดดังอ่ะเด็กพี่เก่าดังกันนึกกันนะพี่นายพี่นึงอ่ะฮะ 나니를 쓰다 왜 이렇게 시작한 뭐 봐야 돼 真的你不差大老公，大了你不差真大公，十千变老公呢嘿，爸爸，美丽爸爸，爸爸，美丽爸爸，真的你不差大老公，大了你不差真大公，十千变老公呢嘿。 Bởi dù từng lần là dẹp bê la bạc hình ảnh hả? 라브도 뭐하니 니 찌개니 샤나 가자 라브도 나는 아하 말라 bạc bị khối lại phóc coi bị khối lại bên nhà hàng này 머리 뭐 났어 chẳng cần thứ hay mới chẳng mà nàng bị phật cộ má bên lại ở na hai ang à thằng người làm bực bị phật à phóc coi bị dùng thức cất không tay ham anh đi là bên này khi lên được à hắn nào phải thằng ta bị câu bay Bangladesh Pakistan thở đâu hắn nào phải được 얘 그렇게 당신을 내야네 ham anh đi là thì hiện đâu à หนูทำระเบิดเรื่องไงสันไงเหรอไปให้เราข้ามันมันทำระเบิดโคบรบอะไรอะถ้าข้าไม่ใช่บุหรี่อะไอ้ยังนั่นสิก็ตากลาในบ้านมันจะจากกูมันนั่นสิก็ตากดีในลายไปสินพูดอะไรบ้างเลยพอจะพูดอะไรดอบน้องไปยังไอ้ยังน้องทำพิซซ่า어야네 VW코 파키스탄으로서 사플라이어가 함시 근장 어 VW코 파키스탄 없는 사플라이어 등 아유 우리 마มือจังก็ขัดเกิน 그래야네 ท่านนับไปเถอะ VW코 파키스탄 나 이진다 꽝난 시간ขันทัลนึง VW코 กี่ใบทำอะไรกันในน้องล่ะฮะเด็กคนที่ไปเทนึง VW코 ดุมนะฮะบิ๊กเกอร์วิรานี่สิงจานานึงอ่ะจักทับจักกันให้ 어울래야네 괜히 싱자바이 타봤잖아 농라 มากี่ใบเทนึงเลยบิ๊กเคลนเกียนมันนึงอ่ะฮะเห็นตัวคนนี้กี่ใบเทเยอะบุตรนางกับบิ๊กเขาสิงจานาดอกนักตัวดันนึงกับเบียฮะพิธีกุศลกันในใบทากับนึงกับเบียอันแต่เป็นกุศลบ้ากุศลมาเห็นตัวเฮ้ยเป็นไรจะบังคับมันจริงเหรอฮะข้าในอำนาจพี่ดิบิ๊ก 니나 칼라나 시간 안에 자네 농자 미리 타바이 타블라 วิธีว่าตาลิเขามาบิกคลิกกี่มันจะให้หนึ่งเลยฮะเมื่อท่านี้ไปดิบิกคลิกขลังนั่นละบิกคลิกกี่จันนังอ่ะก็ทำสิมันนี่ส่งให้บ้านทำอะไรก็ทำเหมือนดังมัน
लाबाव सानायानो जोब्बायलै नै पेकेटसे लाबोबालाय जोबगोनथ' आरो खरि लामलाय होबाय आङो एबा बादाम मुंलिसो लाना फैबाय बेबो पेकेटसेबाव पेकेटसे लाबानो जायो मासे खाराहाय जोबालाय हौलै आदै ओइ मावजि आदै जौ लाबोबावदो गंसे दिनै दुमगोन आं बे दाब्लिखौ जौ गैला थांदो नोङो फेस जाबाय जौ गैला थांदो नांबावगौ आंनो आयु दाब्लिजोंसो बुद्रु जागोनहाय आंबा दिनैबा मा इसेयावनो जौ फैयाहाय बेलाय आंनो फैयाखै थांदो नों न'आव थांदो दानो जौ गैला आं होनो हाला नोंनो जौ आयु मा जागोनहाय बेजों मा फालायाव गोग्लैखो आङो दिनै आंनानो गोरोन्थि जाबाय बेखौ लिंहरना थांदो जौ गैला आंनाव मा मानसिया बेलाय थांदो न'आव थांदो नोङो फेबाय नोङो जौ फेबाय थांदो सोर होनदों आंखौ फेदों होननानै आं फेयाखैथ' जौ लाबोबावदो मा जागोनहाय बेजों मानसिजों आंखौसो रायजाहोगोन बेयो ओंखायनोथ' लिंनो बाय आं नोंखौ हा अन्नानै लिंदो जौ लोंनो खोथाखौनो मानिया फेबाय होनब्लाबो मानिया खोथाखौनो थांदो नोङो आंखौसो रायजागोन बे दाब्लिजों लिंनोनो बाय आं बेखौ इसे लोंबानो फैयो बियो थांदो नोङो खान्थाल न'आव थांदो जौ फेबाय नोङो थांदो ओइ मावजि आदै आं फेयाखै जौ नांगौ आंनो मा जागोनहाय बेजों थांदो नोङो न'आव थांदो जौ लाबो जौ नांगौ आयौ मा फालायाव गोग्लैखो आंलाय दिनैलाय जौ नांगौ आंनो आयौ थांदो न'आव थांदो गोख्रै थांदो सिखार जौ नांगौ आंनो बे दाब्लिजोंसो बुद्रु जालायगोन आं दिनै आयु ओइ खान्थाल सिखार बहा उन्दुदों नोङो सिखार जौ लाबो जौ नांगौ आंखौ बिदि खालामनाङा नोङो जौ लोंनो फैना जौ नांगौ गोख्रै सिखार ओइ खान्थाल सिखार गोख्रै सिखार बे न'निफ्राय गोजान जा नोङो गोख्रै सिखार आंहासो रायजागोन दा जौ होबाय थायो होननानै आंहासो रायजागोन नोंनि थाखायनो जानाय नंला बेखौ बुद्रुनांसिगोन आं जानाय नंला सिखार बिदि थौ नोंनि थाखायनो दा आंहासो रायजागोन नोंखौ लिंलां दिनैनिफ्राय थौ नोंनि थाखाय आंहा दिनै रायजागोन नोंनि थाखायनो बहा थांनो बिदि बहा थांनो बहा थांनो जौ नांगौ आयौ मा फैया आंखौ थुखैबाय आदि मा फालायाव गोग्लैखो आं दिनै आदि सिखार गोख्रै सिखार बे दाब्लिया मिथिबा दा आंखौसो रायगोन मा सिगिलि बे माख्लाया Mas sigilir bile. Makkele. Haydi. Mas siapa konten nih? Beri langgan ang bikaw. Haydi. Sikat. Gokre sikat. चंदा ने पूछा तारों को तारों ने पूछा चंदा को सबसे प्यारा कौन है पापा मिली पापा Ay, kantal, sekarang gua sekarang. मिली Gua sekarang. Masa bangun hai dinilai? Maka lihat begini kan lo? Sekarang. Gua sekarang. Tang nengah, no tang. Angko biji, ala ni kalau nengah biar. Gua sekarang. Sekarang. Gua sekarang. पापा से मत Masa बिना ni bijang? पापा Bambula semata. mau diaboy nung makan dengan papa jung Ay, bambula, nung sa papaya ho na gagawin na tabay. Ang nije batay gaya biar. Ang nije batay gaya. papa yang mana dung Nung sa papaya, daw lang na nay.
जोंनि सिथ्लायाव गोग्लैना थाफैदों आं होआखै जौ मामिनो खोन्थाना होखागोन आं मावजि आबैखौ नोंनो लिंना लाबोदों बे पापाखौ पापानो जौ होनायखौ खोन्थाना होखागोन आं मावजि आबै आंनि जेबो दाय गैया बेयाव आंनि जेबो दाय गैया नोंसा पापाया हनै अबेयावबा थांना जौ लोंना फैदों जोंनावसो गोग्लैना थाफैबाय मामिनो जोंनि खोन्थाना सिथ्लायाव होखागोन आं बुद्रु बुद्रु लाबाय आं बेयाव आं मिन्थिला आंनि दाय गैया पापाया लाना थांफै खोन्थाखागोन आं नोंखौ नोंथाया लिंना लाना फै लाना थांफै पापाया आं थांसै आं मिन्थिया बेफोरखौ पापा सिखार पापा बिमावजिया बे खालबाय पापाखौ गालना खोन्थाना होखागोन आं मामिनो पापा पापा सिखार पापा पापा मामिखौ लिंना लायनि र' आङो खोन्थाना होखागोन आं बिमावजिया बैखौ मामि जानाय नंला बै बारिथिं हाबसुखुमाना थाहैनांसिगोन आं बे बाम्बुलायाथ' दाब्लिखौ खोन्थाहैखासिगोन बे आंहासो दाय जागोन दा बै हारसाफोरनि गामियाव थाखोमाहैनोसै आङो बे दाब्लिया फैगोन बे दा आंहासो दाय जागोन थांसैहां बुद्रु जागोन दा आंहा दाख्लैनि बायदि मामि मा जाखो मा खोख्रोम जाखो नों नोंखौ न'आव थायैया सैमा आथिं सानायखौ बिफाबायदि जागोन नामा नों न'आव थायो हा मामि पापाया बै मावजि आबैमोननि लामायाव गोग्लैना दं जौ फेना मा जौ फेदों नंगौना नङा थगायदों नामा नोङो थगायाखै पापाया थाबायनोनो हायाखै मावजि आबैयासो बुद्रुनानै लामायाव दोनफैदों पापाखौ थांना होनना बुंखाबाय आंखौसो उल्था राजा थांदों बियो बे मावजि खुजिरि फायथ'खौनो सानसे होगोन आं बिखौ जौ होबाय थानायखौ बिनि जौ संग्रा थावखौनो सानसे दामफ्रावना होगोन आं बिखौ दे मामि पापाखौ लायनो थांनि नङाब्ला पापाया थैना थागोन है र' नोंबो खोब थाइजां गिदों बिफाखौ बोरै लायगोन आं नालाय बिखौलाय साइकेलाव गाखोनो हानाय नङा बे दा मा खालामनाया मोजां जागोन आङो जाना गारबाय बे आंनि लाइफखौ खान्थाला दहायनो बुंखाबाय आं थांनाङा होननानै आंनि खोथाखौनो मानिदिया मामि आइडिया मोनबाय आंहा मामि थौ जोंहानो थेलाखौनो लाना थांसै पापाखौ थिखांना लाना फैगोन थेलायाव मानसिफोरजों मिनिजानो नागिरदों नोङो थेलाखौ लांनानै जों मामि पापाखौ लायनो थांसै नङाब्ला पापाया थैना थागोन है फोरनाबो खोब थाइजां गिदों बिफाखौ गासैसि खालामसिगोन बियो आंखौ थेलाखौ होनानै पापा गासैसिनो थेलाबो होनानै आंखौ मानसिफोरजों मिनिजाहोसिगोन बियो मामि आंबो गाखोनि दै बहा गाखोनो नामसा मोनो ना आंजों गाखोयो ओंखारबो बोरजि गाखोनो नालाय बहा गाखोनांगौ बियो माबा थामसा सोंबाय आरो बिसोरो बिफायाबो फिसालायाबो आं गाखोनो बोरजि गाखोनि दै बोरजि गाखोनि खोनसे नामसा मोनो बियो आंखौ असान्ति साला बिफायाबो फिसालायाबो बिसिबां असान्ति आंहाबो थांखागोन मामिजों थेलायाव गाखोनो पापाजों आंबो गाखोना फैगोन मामि फैलायबाय नों आरो इसिबां असान्तिनो गाखोनि आङो खोनसे गाखो खोनसे गाखो दे गोख्रैनो साला इसिबां असान्ति मोजां मोनखादों आंहा खलाय गाखोदों आंहा मोजां मोनखादों थेला गारियाव खै मामि खै मोजां सिगांनो साला Mami, papaya, hole papaya. Lên biểu xong ra biểu bao nhiêu lên ở đấy, sợ xì tàu này á. Papa, chúng làm Đâu có biểu lên
ขาดอันก็คลีนขาด Ang kalaman mami ga kanya lugi bau jo. คลีนขาด Moja menjo ang เพราะ ga. ตาsebenarnya orang kerana kalau lebih boleh jadi. Ayo, ma. Kamu lagi pergi kah? Salah. Biba mau kaya? Saya mah tahu lah ya. Leng lebih hai dulu dia. Enggak, kasih sekarang Biba. Masa ke dia? Oi, salah tahu lah leng nana nih. Mau sih punya hasti kalau nana nih. Enggak kasih sekarang. Sekarang. Di mau sih punya hasti kalau nana nih. Salah. Di mau sih ya salah. Dalam kesan kesan sih bapak ada kau. Tuh ya sekarang Biba kurang. Oi bapak ulah gak kering kau nunggu. Papa. Enggak kering kau. Gua không nang Chẳng phải bị chết lại không bị phải. Mới ra hộp, bị đầu đấy, hạt chỉ cần là này. Mới ra hộp. Bị đầu có sao là xì mà có thoải mới ra hộp. Dạ được Mới ra hộp mới được. Chẳng hòa nhau. Enggak kering mới ra hộp. Đầu đấy bị con là đấy. Mami ang hala chẳng. Mà là, ra được cái cái này khua con mới ra sẽ. Mới ra hộp chết lại à? Bị đầu đấy. 살라 다올래? 비마우시 우리 그 사실 난 그럼 이거 너여 스타로 이게 난 이거 살라 바사리 마우시 거 맞아 한 Ang hala. 하야 쓰는 거? 어이 안돼 하시건 너희 살라 비번 다올래? 너는 안 해? Papa đi cảm sẽ chi tiêu hôn ha chu jung dang papa ya. Ayo, ma. 다올래 Ha chu jung de 맞아 papa. 마시 오산티 살라 그래 어디 험 Mami ang buka kanya sa isa. 그러는 거 따라서 쓰면 그러면 거 살라 너 잡고 싶은 거 봐. 나 파이 차야 Buka ko sa yung Bakal sih kada masih benar aku kena kait. Enggak kena salah ya. Nah, salah. Isbah ngosan di bikudang kang bi mau jibuli ke salah ling bulan ni bi salah nabi ya. Salah. Mami ang buka kanya di kanya. Kena salah nabo. Sima. Bakal aku isam. Isma ngosan ti. No, ang ga ko. Enggak kena aku. Tapi mazang hai. Salah. Moja mung. Ga kanya moja mung kai no no. Moja. Oh, kepada mana? Mak kabar zakang na, cila berlaya nyo, lasin sing na. Moja. Koi mami koi. Korban mami sendiri nang ha? Moja kita mung. Koi mami moja mung. Koi